खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमखौ नैबे समाव बरायनो लाबाय दिनै 9 मार्च आरो दिनै मुलुगनां आइजो सान आरो बेखौ गुबुन गुबुन जायगायाव आसामजों लोगोसे गुबुन गुबुन भारतनि गुबुन गुबुन जायगायाव बेखौ फालिनाय जादों आरो बे आयदाखौनो लानानै दिनै नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया दङ आरो नोंथांमोनजों बड'लेण्ड बुब्लि नैबे समाव स्टुडिय'आव दङ नोंथांमोनजों बयबो सिनायखानाय बिथांखौ बिथाङानो जादों डक्टर इन्दिरा बर' डिन फेकाल्टि अफ बड'लेण्ड इउनिभार्सिटि आरो बिथाङा साहित्य एकाडेमियाव मोनखांबाय 2020 मायथाइयाव नैबे समाव बड'लेण्ड बुब्लियाव स्टुडिय'आव नोंथांखौ बरायना जाबाय खुलुमबाय थाफिनबाय नोंथांनिफ्राय आं मोनथिनो लुबैगोन दिनै जिहेतु आइजो मुलुगनां आइजो सान बे हिसाबाव मा मेसेज दङ दिनैनि साना मोनसे जोंनि आइजोफोरनि थाखाय दुलाराय आइजोफोरनि थाखाय मोनसे मख'जाथाव सान जाय साननि गेजेरजों जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा गुबैयै जोङो क्लारा जेटकिननि मुंखौ जों मख'नांगोन बिथां क्लारा जेटकिन जाय आइजो गोहोसारनि थाखाय बा आइजो जौगाखांनायनि थाखाय खामानि मावबोदोंमोन आरो बिथांनि नाजानायावनो जोंनि दिनैनि जि इन्टारनेशनेल उइमेन्स डे एबा मुलुगनां आइजो सान बे सानखौ जोङो 1911 मायथाइनि 8 मार्चनिफ्राय जों खुंबोगासिनो दङ बिनि गुबै ओंथियानो जाहैदों जों आइजोफोरखौ जों जौगाहोनांगोन आइजोफोरनो जों गोहोसारनाय माने इम्पावारमेन्ट आइजोफोरनो जों इम्पावारमेन्ट होनांगोन आइजोफोरखौ जों जेरै हागौ एरै जौगाखांहोनांगोन आइजोफोरखौ मेल समाजा हौवा समाजा सन्मान होनो रोंनांगोन माने समानै हौवा आरो हिन्जाव बेबायदि सानथायखौ गैया खालामनानै समानै जोङो खामानि मावनो खाबु मोनहोनायनि गुबै थांखियानो दिनैनि जोंनि बे मुलुगनां आइजो साननि गुबै थांखि आं नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैगोन जे गोबां बिदिनो बर'आव खायसे समाजाव जों फरायनायनि बिथिङाव एसे थांग्रोनो नागिरदों आङो खायसे जायगाफोराव जे आइजोफोरखौ फरायनायनिफ्राय एसे जानगाराव दोननो नागिरो मेट्रिक आनजाद होखांनायनि उनाव खायसेखौ ड्रप दोननो नागिरो जे हिन्जाव मानसि फरायनानै मा लाब जानो दा बिदि गोबां आथिखालाव बिदि नंसोआ थेवब्लाबो खायसे एसे जे रुरेल एरियाफोर दङ जाय जायगाफोराव बेफोरो दासिमबो दंनायखौ नुनो मोनो बे सानस्रिया दङ मा बुङो बियो गुबैयै जोंनि बर' सुबुंफोरनि थाखाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा दुखुनांथाव फारसेथिं लाजिनांथावबो दिनैनि मुलुगावहाय दिनै एसेबां जौगादों मुलुग संसारा बेयावबो जोंनि माखासे बर' बिमा बिफाफ्रा गामियाव थानाय बर' बिमा बिफाफ्रा दाबो गावनि फिसाफोरखौ गुबै फिसा हिन्जावफोरखौ माने फरायनाय बिथिङाव माने गोजौ फारसे आगान सुरलांनायाव गोबां हेंथा होनायखौ जों नुनो मोनो दा आङो बेखिनियाव बुंनो सानो जोंनि गार्जेनफ्रा दिनै जिहेतु एथबां मुलुगा जौगालांगासिनो दङ जोङो खौरां बिजोङाव नुनो मोनो बेसेबां माने गुबुन जायगानि गुबुन हादोरनि आइजोफोरा बेसेबां जौगादों एर'प्लेन सालायदों उरां सालायदों फार्स्टिं माने दावहा नांग्रा उरांबो सालायबावदों दा बेफोरबायदियाव रकेटआव अख्रां सायाव थांदों माखासे आइजोफ्रा बेबायदियाव जोंनि बर' आइजोफोरखौबो जुदि खाबु होयोब्ला जों बर' आइजोफोरनावबो बेफोरबायदि मावनो हानायनि गोहोआ दंथारो बेखौ जोंनि गार्जेनफ्रा बा जोंनि बुजिनां माखासे सुबुंफ्रा बेखौ मिथिहोनाया जोबोरैनो गोनांथि दङ दिनैनि सानावहाय आं नोंथांनिफ्राय आरोबाव मिथिनो लुबैगोन जिहेतु नैबे लेखा फरायनायनि बाथ्रायावल' आं बेवहाय मख'बाय दा गुबुन फारसेजों नोजोर होयोब्ला लेखा फरायनायनि अनगायैबो जों गुबुन बिथिङाव हारिमु बिथिङावबो ओंखारोब्ला खायसे मुभि खालामनोबो जुदि ओंखारोबा गेलेनायनि बिथिङावबो माखासे आइजो माहारिखौ बादा मोनसे होनाय बे ससाइटियाव दासिमबो बियो सोलिबाय थादों बे बादा होनायाव बै आइजोखौ जौगासार होनायाव माबाफोर हेंथा जायो होननानै सानो नामा बेयावथ' थारैनो हेंथाया सफैखायो जिहेतु सासे मानसिया माबा मोनसे उदां गोसोयै खामानि मावनांगौब्ला बे न'निफ्राय सापर्ट मोनखानांगोन बा समाजनिफ्राय सापर्ट मोनखानांगोन दा बे समाजनिफ्राय न'निफ्राय जुदि बे मदद एबा सापर्टखौनो मोनाब्ला बे आइजोआ गोहो थासेयावबो बिनि गोहोआ लामा ससेयावनो आन्दायलांनांगौ जायो जेरै गेलेग्राखौनो होन दिनै जोंहा अपुर्णा नार्जारी बिथाङा एसियान माबायावहाय फुटबल गेम्सआव बिथाङा केप्टेन हिसाबै सायख'जादों दा बिथाङा गावनि मोगा-मोगियाव होनदों बिफानिफ्राय गोबां सापर्ट मोनदों गेदेरफोरनिफ्राय सापर्ट मोनदों दा बे धरननि जुदि बिफाया बेखौ जुदि सापर्ट होआमोनब्ला दिनै अपुर्णा नार्जारीया दिनै बे स्टेजाव सहैनाय नङामोन दा जोंनि गेजेराव बेबायदिनो खालि अपुर्णा नार्जारील' नङा गुबुन दङ बेफोरबायदि माने जायफोरा
जि लाइनाव माने रोंगौथि दङ बा गोसो गुदुं बै लाइनावहाय बिथांमोनखौ माने थांहोनो थाखाय जोंनि गार्जेनफ्रा जोंनि गेदेर गोलावफ्रा बयबो नाजानाया मोजां होननानै आं सानो आरो गार्जेनजों लोगोसे खायसे नोंथाङा गार्जेननि बाथ्रा बुंबाय नाथाय ससाइटियावबो गोबां बर' समाजाव माखासे गामिफोरखौनो आङो एग्जाम्पल हिसाबै लाबाय गामिफोरा बुङो आमखाया गेलेनायाव थांदों नैबे उमुगाव दिनै बेरायनो थांदों दा बेबायदि बादा मोनसे बुङो इनसाल्ट खालामलायनाय बे जायो ससाइटियाव दा बे बिथिङाव मा बुंनो नागिरगोन बे बिथिङाव माने ससाइटिया जोंखौ इनसाल्ट खालामो नंगौ जोंबो माने आन्दो बुंजायो जोंबो दिनै बे स्टेजाव फैदोंब्लाबो जों अनेक माने गोबां रोखोमनि हेंथा हेंसिखौ नेवसिनानैसो जोङो दिनैहाय बे स्टेजखौ जों मोनबोदों बेनिखायनो आं माने इन्डिभिजुवेलि आं गावनो आङो माने बेफोर जेंनाजों भुगिबोनांनाय हिसाबै आंहा रोंगौथिया दङ दा ससाइटिखौ बा समाजखौ दिनै जोङो बुजिनो गोरों खालामनांगौब्ला गिबियावनो जों सोलोंथाइखौ होग्रोनांगोन जे जोंनियावहाय नांगौसेबां सोलोंथाइ गैयिनि थाखायनो जों गावजों गाव इनसाल्ट खालामलायो दासिमबो आरो जों गामि समाजाव थांब्ला नुनो मोनो जोंनि रायलायनायफ्रा एकदम फिसा एकदम फिसा गाहाय लेभेलनि माने बेफोर खोथाफोरखौ खोनानानै मानसिया मालाबाबो गोजौ फारसे थांनो हाया माने थुलुंगा होग्रा थानांगोन माने माबोरैहाय जौगानांगौ जे हौवाफ्रा एसे जौगाबाय जोंनि बर' समाजाव आइजोफ्राबो जौगानांसिगोन दा बे जौगानांसिगौ लामाखौ जों माबोरैहाय होनो हागोन बेखौ समाजा जोङो सापर्ट होनांगोन बे जोंखौ जंखायनाय एदावनाय बेबायदि खोथा बुंबाय थायोब्ला गोबां माने आइजोफोरनि गोसोआनो नारभास जागोन गोसोआ बायलांगोन आरो बिनि मावनो हानायनिफ्राय बे जानगारलांगोन दा आंनि बेलायावनो आं गोबां बिथिङाव माने टाटा मोनो बायदिसिना होनजायो थेवबो आं गावनि गोसोखौ आं सिफायाखै आरो बेबायदिनो आं दिनैहाय आगान दावखोलांगासिनो दं आरो गोबां जेंना जेंगोनानि गेजेरजोंब्लाबो दा साफ्रोमबो आइजोआ खिन्थु बेबायदि साहसा थाया दा बेनिखायनो जोंनि समाजा जोंनि गार्जेनफ्रा माने गोबां खोथाखौनो बुजिनांसिगौ आरो बे बुजिनायनि गुदियावनो दङ आं बुंनो सानो सोलोंथाइ गैयाबा जों मालाबाबो जौगासारनो हानाय नङा आं नोंथांनिफ्राय मोनथिनो लुबैबावगोन जे सासे जे नोंथाङा जिहेतु नोंथांनि लाइफ हिस्ट्रिखौ एसे फोरमायना होबाय जिहेतु नैबे समाव नोंथाङाबो बेखौ फेस जानो गोनां जादों दा बै लाइमोनफोरा जाय बिथिङाव समाजाबो मोनसे बिथिङाव बिथांमोनाबो गावसोरनि जे बुंनाय थामहिनबा बिथांमोनाबो जिखिनि इनसाल्ट खालामो बेबो थाबाय नाथाय सासे राफोद बा सासे आइजोआ बेफोरखौ नेवसिनानै खामानि मावनो थाखाय माबायदि साखाफारा जानाया गोनांथि दं होनना सानो गोसोखौ बिराद गोख्रों भाबै लानांगोन गोसोखौ मालाबाबो सोरबा नोंखौ सेरजों एदावलांदोंब्ला बे एदावनायखौ नोङो बेफोरो एदावखागोनानो बेबायदि साननानै खामानिखौ मावलांब्लानो बे आइजोआ गावनि थांनांगौ लामायावहाय बा थिखिनि बिन्दोआव सौहैनो हागोन होननानै आङो सानो आरो आं मिथिनो लुबैगोन जे आथिखालाव जिहेतु आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया उन्दै बैसोआव हाबा जानायनिखौ जे जाय बिथांमोना हाबा जादों बेखौ जेलाव सोनाय बे जाबाय थादों बा होबथानायनि मोनसे राहा लादों दा बे बिथिङाव नोंथाङा मा बुंगोन जिहेतु बर'नि ससाइटियाव बा बर' समाजावबो गोबां बिदिनो उन्दै बैसोआव हाबा जानाय दङ दा उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला सासे लाइमोना माबायदि थासारिजों भुगिनो गोनां जायो दा जोबोद मोजां मोनसे सोंथि आरो बे दिनै जे जोंनि आसामनि गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया जे बे आयेनखौ बानायदों एक्सुवेलि बे गोदान आयेन होननानै आं बुंनो साना गोदोबो जोंनि बर' समाजाव जोङो गुरुदेव कालिचरन ब्रह्ममोननि खोथाखौनो जों बुंनो हायो जोंनि माने मावथि जोहोलाव सतिश चन्द्र बसुमतारी महुतराम ब्रह्म रुपनाथ ब्रह्ममोनहाबो जोंनि बर' समाजखौ माने फोसाबनो थाखाय बेफोरबायदि माखासे सोदांनाय खामानिखौ मावबोदोंमोन खिन्थु बै समावहाय बे रोखोम हाइलाइट जायाखै दिनै माने जोंनि मानगोनां गिबि मन्त्रि हिमन्त बिश्व शर्मानि माने आयेना माने हाइलाइट्सआव फैदों सोराङाव फैदों दा जियानो जायाथों बियो मोनसे जोबोद मोजां मोनसे बिखान्थि होननानै आं सानो मानो होनबा उन्दै बैसोआव हाबा जायोब्ला जों बिजाब फरायो एबा जों बिदिनो गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय जों मोनदाङो जे सासे माने मा बियो उन्दै बैसोआव बिनि गासै माने जि माने गोसो देहा मोदोम माने जेरैबायदि जौगानांगौ बे जिनिसा जौगासारनो हाया आरो दा बेबायदि जौगाहांनाय अबस्थायावनो जुदि बियो जुलि जानानै थाङोब्ला बिनि गासैबो बे जौगानाय जि माने मा होननानै बुङो प्रसेस बा थाथाय बे गासिबो
बेहायनो ड्रप जायो आरो बेबायदि माने उन्दै बैसोआव हाबा जानानै बिनि ग्रौथआनो जेरैबायदि जानांगौमोन बे जायाखिसै दा बेबायदियावनो बियो जुदि गथ' खाङोब्ला बे गथ'आबो बै बिमानि आबुं जाजोब्बाय देहाखौनो बियो मोनगोन आरो बेबायदिनो हयथ' गोबां गथ'फ्रा हयथ' मेलेमनि फारसेनो होन बा गुबुन बेबायदिनो अंग प्रत्यंगनि फारसेनो होन बे नोरजिया जानो हागौ आरो बे बिथिंखौ माने डाक्टार लाइननि मानसिफ्राबो बुङो आरो जों दिनैहाय बिजाबफ्रावबो जों बेफोरखौ मोनो बेनिखायनो जों कनसियास जानांगोन आरो गोदो जोङो बे गुरुदेव कालिचरण ब्रह्ममोनाबो बे बिथिंखौ नोजोर होनानै उन्दै बैसोआव हाबा जानायखौ बिथांमोनाबो होबथानो थाखाय नाजादोंमोन जोंनि बर' समाजनि गेजेरावहाय दा बे बिथिङावनो आङो मोनथिनो लुबैगोन जे बेहाय दा डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि बाथ्राखौ बुंबाय नोंथां कालिचरणनि बाथ्राखौ बुंबाय दा आथिखालाव बेखौ होबथानायनि थाखाय समाजारि आफादजों लोगोसे बर'नि ससाइटिया माबायदि राहा खालामोब्ला बेखौ बा बे उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जोङो ड्रप खालामनो हागोन दिनैहाय बे उन्दै बैसोआव हाबा जानाया जोंना दा गेजेर समावहाय एसे जोबदोंमोन नामा नैबे माने मबाइलनि माने ससियेल मिडिया बाहायनाया बांद्राय जानायाव दिनै माने उन्दै बैसोआव हाबा जानायखौ जों बांसिनै नुनो मोन्दों बेयो जोंनि थाखाय जोबोरैनो गाज्रि दा बेखौ जोङो होस्रांनांगौबा जों सांग्रांथियारि हाबाफारिफोर खुंनो हायोब्ला जेनेबा दुलाराय बर' फरायसानिफ्रायनो होन बा जोंहा आइजो गौथुमफोर दङ बा बेबायदिनो गुबुन गुबुन गौथुमफ्रा जुदि बेबायदिनो मोनसे हाबाफारि सांग्रांथियारि एवारनेस मोनसे हाबाफारि लानो हायोब्ला बिनि गेजेरजों एसेब्लाबो जोङो सोदांनो हागोनखौ आं नुनो मोनहरो आरो टाइम टु टाइम एखेबारे पेरेलेल टाइम टु टाइम माने बेबायदि आफादफोरखौ बेबायदि जथुमफोरखौ बेबायदि मेल मिथिंखौ खुंबाय थायोब्ला हयथ' जोङो उन्दै उन्दै लाइमोनफोरखौ जोङो गोबां रोखोमै फोरोंथाइखौ होनो हागोन बादि मोनो आरो बेफोरबायदि फोरोंथाइखौ बिसोरनि गोसोआव सोनानै होनो हायोब्ला बेयो अट'मेटिकेलि जोबलांगोन आरो आथिखालाव मोनसे जाफ्लेबाय थानाय जाय जेन बेखौ कन्टिनिउ जोङो सम सम सप्तासेनि गेजेरावनो मास मोनसेनि गेजेरावनो जाय हाबा जाखांनाय आइजो खारनाय बे आइजो खारनायनि बिबाङा बारानिफ्राय बारा जों ससियेल मिडियायाव नुनो मोनबाय थायो बबेथिंबा सोरबा हाबा जाखांनाय उन्दै सासे हिन्जावा बे गुबुनजों सासे फिसा थाखानाय गथ' खारदों दा बेफोरबायदि जों खोनानो मोनो दा बे बिथिङाव बै लाइमोनफोरखौ बा बै हाबा जाखांनाय आइजोफोरखौ नोंथांनिफ्राय मा एडभाइस बा मा बुंनो दङ बेखौबो जों नुनो मोनदों जे टाइम टु टाइम जोंना माखासे NGOफ्रा बेनि सायावहाय सेन्सास खालामबाय थायो आरो बिथांमोननि रिपर्ट बादिब्ला बिथांमोनहाबो बेखौनो मोनदों जे उन्दै बैसोआव हाबा जानायखायनो संसारनि बिबाना बिराद गिलिर जायनि थाखाय जोंहा बर'आव बाथ्रा भाव मोनसे दङ जे हाबा जानायखौ बाला गुदुङाव गानाय होननानै बुङो बाला गुदुङाव जेरैहाय जोङो आथिं गोजाजों जों गानो हाया खारदिंबायनांगौ जायो ओरैबायदि दुंखावो थिग बिदिनो संसाराव जुलि जानायनि जिउआबो बे रोखोम दा बे गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय माने गोबां ओरैबायदि जेंना फैगोन ओरैबायदि सिचुवेसन फैगोन ओरैबायदि प्रब्लेम्सफोर फेस जागोन दा बै प्रब्लेमजों बे उन्दै समावहाय हाबा जानाय लाइमोनफ्रा माने बै जेंनाजों मोगा मोगि जानो हाया जाउनाव बिसोरो हयथ' बे फिसायखौ गारनानै गुबुनजों खारलांदों बैजों साबसिन जाहैगोन नामा बेखौ सानदों बिसोरो आरो बेबादिनो जोंनि समाजावहाय गालाय गुजाया सोमजिदों आरो बे गासैबो उन्दै बैसोआव हाबा होननानै आं सानो आरो जोंनि NGOफ्रा माखासे बेबायदिनो माबा सानदों बे बे खारनाय मानाय बायदिसिनाफोरखौ बेयावबो आं नुनो मोनदों जे उन्दै बैसोआव हाबा जानायखायनो बिसोरनि गोसोआ आबुं जायैखायनो बिसोरो माने जेंनाजों फेस जानो हाया बेबायदि फेस जानो हायियावनो बिसोरो बै जेंनानिफ्राय बारग'नो थाखाय बे खारलांदों आरो बेबायदियावनो सोरजोंबा खारफालांनाय बायदि जाथायफ्रा जाबोदों आरो दा बे बिथिङावनो जे बिदि सानफ्रोमबो बिदि खारबाय थानाय जुदि जाबाय थायोब्ला बर' ससाइटियाव जाबाय थायोब्ला बे गुबुनारिफोरजों जिहेथु फेस खालामनायाव थामहिनबा गुबुनारि नोजोराव दा बर'खौ मोनसे नङा मोनसे बिथिङाव बे लाइनाव खारलुं मोनसे सोदोब मोनसे बाहायनो गोनां बा गुबुना बाहायनो हागौ दा बे बिथिङाव माबायदि बेखौ थासारिखौ नोजोर होयोब्ला बेखौ माबायदि होबथानो आरो माबायदि खालामनो गोनांथि दं होननानै सानो बेखौ आङो गिबियावनो बुंनो सानो जोंनि गार्जेनफ्रा बिमा बिफाया गथ'नि बिमा बिफाया खोब कनसियास जानांगोन खोब सांग्रां जानांगोन आरो आं सोलोंथाइनि बाथ्राखौ बुंगासिनो दङ सोलोंथाइखौ मोजां रोखोम होनांगोन न'फ्राव जोंनि माने बर' न'खरफ्राव जों नुनो मोनो बिमा बिफा फिसा जयै रायलायलायनाया खोब खम दा बेफोरबादियावहाय जोङो माने नांगौ रोखोमनि गियानफोरखौ जोङो फिसाफोरनो होनो हाया
जाउनाव माने फिसाफ्रा बिमा बिफाफोरनि खोथाखौ खोनासंला एबा मिथिलाना नालाय बिसोरबो बहा थांदों बहा मादों बिमाफ्राबो जेबो खबर लाला दा बेफोरबायदियावनो जोंनि गथ'फ्राबो गोबां बिथिङाव आवसारि जालांनायखौ जों नुनो मोन्दों बेनिखायनो जोंनि गार्जेन समाजा बिमा बिफाया बिराद कनसियास जानांगोन दानि जुगावहाय दा माने जुगानो ओरैबायदि क्रिटिकेल बेबायदि क्रिटिकेल जुगावहाय गावनि गथ' गथायखौ मानसि बानायनांगौबा जों बिमा बिफाया एकदमबारे गथ'फोरनि माने गिबि टिचार जाथारनांगोन फोरोंगुरु जाथारनांगोन जों मोजां गाइडेन्स होनो रोंथारनांगोन आरो दा बे बिथिङावनो आं नोंथांनाव नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैगोन जे गोबां बर'नि आफादफोर दङ दा बै आफादफोरनि बिबाना माबायदि जानांगौ बे बिथिङाव दे उन्दै बैसोआव हाबा जानाय आरो फारसेथिं गुबुन फारसेथिं नोजोर होयोब्ला नैबे गावनि फिसाय थाखांनानै गथ' थानानै बा खारनाय बेखौ होबथानायनि थाखाय बिथांमोननि रला माबायदि जानांगौ ससाइटिनि रला माबायदि जानांगौ बे बिथिङाव नोंथाङा मा बुंफोर बेयाव मोनसे बाथ्रा जोङो फरायफ्लेबाय थानो मोनोदि जुदि नोङो सोरखौबा मोजां जानांगौ होननानै बुंनो थाङोब्ला बेनि सिगाङावनो गावनो मोजां जाग्रोनांगौ जाहैदों दा जोंनि माखासे गौथुमफोर दङ बे गौथुमफोरनि सोद्रोमाफ्राबो खायसे खायसे माने गाज्रि लामाजों आगान सुरलाङो दा बेबायदियावहाय बे गौथुमफ्रा मोजां मोजां खोथा बुंनानै फैयोब्लाबो गावसिनि गौथुमनिफ्रायनो बे रोखोम साफा सानैया गाज्रि लामाजों थांनायाव बै जायफोरा गाज्रि खामानि मावदों बिसोरो माने बुंहरो जे जोंखौ मोजां मोजां खोथा बुंनो फैयो गावसोरनो बेबायदि दा बेफोर बाथ्राखौ जोङो बर' थुनलाइनि थिलियाव मोनो जे सोरखौबा जों मोजां लेसन फोरोंनो थांग्रोबा गावनो जों मोजां जानानै खिन्थाग्रोनांगौ बे लेसनखौ जों सोलोंग्रोनांगोन जोंनि गौथुमफोरनि जि सोद्रोमाफोर मावथिफोर आरो बेजों लोगोसेनो जिहेतु गुबुनजों थांनाय बे बाथ्राखौ जों बुंबाय नाथाय ओरैबायदि जों जायो जिहेतु गुबुन गुबुन बिदिनो ससियेल मिडियानि गेजेरजों बा मबाइल बाहायनायनि गेजेरजों गुबुन हारिनि सुबुंफोरजों बर' आइजोफोरा खारनायखौबो जों गोबां नुसै गोबां खोनासै दा बे बिथिङाव मा बुंनो नागिरगोन बेनो आं दहाय सिगाङाव बुंबोखादों जोंनि गार्जेनफ्रा खोब कनसियास जानांगौ आरो जोंनि इन्डिभिजुवेलबो जों गावनो गावबो जों बिराद कनसियास जानांगौ बे दा मालाबा रं नाम्बारजों खारलाङो दा बे रं नाम्बारफोर फैयाथों मानो सोर बबेनि रायलायबाय फंसे फंनै रायलायबाय बा दोननांगौ बेजों मालाबाबो कन्टेक्टआव थाबाय थानो नाङा आंनि मथेब्ला आरो जों कनसियास जानांगोन सांग्रां जानांगोन जों बर' हिसाबै जोङो बे बर'नि बिखायावनो जों थांनानै थानांगोन सोरबा पान्जाबि सोरबा बेंगलि सोरबा मारवारिजों थांफानांगौनि खोथायानो फैया एबा गोसोआनो जानो नाङा जों गावनो गाव एकदम दाद जानांगोन आं सासे बे न'खरनि फिसाजो हिसाबै आं बे न'खरनिनो मा खालामनांगोन आं खामानि मावनांगोन आरो आंनि बिमा बिफाया जेरैबायदि थिनो आं बेबायदिनो जुलि जानांगोन बेफोरबायदि खोथाखौ साननो रोंनांगोन जोंनि माने लाइमोन सिख्लाफ्राबो आरो दा बेनिखायनो आङो बुंहरनो सानो जे लाइमोन सिख्लाफोरखौ जे गावबा गावनो एसे सांग्रां जानो दिनैनि मुगायावहाय माने गावबा गाव सांग्रां जायाबानो जों दिनैहाय गावनो माने जिउखौ दानो हाखाया माने जों बिराद सांग्रां जानांगौ जों दा गारि सालायनांगौ जों बिराद सांग्रां सालायनांगौ ना जों जुदि सांग्रां सालायाब्ला नोंखौ सोरबा एक्सिडेन्ट खालामनानै हयथ' माबा खालामलांनो हागौ जखम खालामलांनो हागौ थिग बिदिनो जोंनि आगान सुरनायावबो जोंनि जिउ दैदेननायावबो जों गावनो गाव सांग्रां जायाबा जों बेबायदिनो खैफोदाव गोग्लैनांगोन बेनिखायनो जों बिराद सांग्रां जानांगोन फार्स्टथिं बिमा बिफाया जेब्लाबो गावनि गथ' गथायनि सायाव नोजोर होथारनांगोन आं बेवहायनो बुंनो नागिरदों दे खायसे खायसे गार्जेनफोराबो बे बिथिङाव बुंनो नागिरो जे हारसा बर' बांगालजों खुनु सोमोन्दो गैला जुलिखौ गासिबजोंबो जानो हायो नों होबथाग्रा सोर दा बिदि राव जों सम सम खोनानो मोनो आरो बुंनायखौ जों नुनो मोनो दा बे बिथिङाव मा बुंनो नागिरो दा बे बिथिङावबो जोंथ' नुगासिनो दं ससियेल मिडियायावनो जों नुगासिनो दङ गोबां बर' हिन्जावफ्रा सोरबा पान्जाबिजों थांदों सोरबा बिहारिजों थांदों सोरबा मुसलमानजों थांदों खिन्थु बैफोर आइजोफ्रा जायफ्रा साफा सानै रिटार्न जाफिननो मोन्दों बिथांमोना ओरैबायदि दुखुनांथाव बाथ्रा खोथा खिन्थाफैयो दा बेफोरखौ नोजोर होनानै जोङो मा बियो गुबुन हारिजों थांनायखौ आं बारा आंनि बिथिंनिफ्राय आं इन्डिभिजुवेल्सआव आंनि अपिनियनखौ होदों दि आं बारा साबजानाय मोना आरो बेनिखायनो जों कनसियास जानांगोन माने गाज्रिब्लाबो मोजांब्लाबो जोंनि जायगायावनो जोंनि बर' मानसिजोंनो जुलि जानानै थायोब्ला बेयावनो नोंहा आइ आफाखौ मोनगोन खिन्थु नोङो सोरबा पान्जाबाव सोरबा एखेबारे बांलादेशआव सोरबा आफगानिस्तानाव थाङोब्ला नोंहा आइ आफा गैया दा बेनिखायनो जोङो बिनि फारसे जों जेब्लाबो सांग्रां जानांगोन आरो दा आइजो हिसाबाव फरायनायनि बिथिङाव सासे आइजोआ माबायदि जानाया गोनांथि दं होननानै नोंथाङा सानो फरायनायनि बेलायावथ' दिनैहाय जोङो माने जोंनि सोलोंसालि फसंथानफ्राव जों नुनो मोन्दों दिनै आइजोनि आइजोनि अनजिमायानो बांसिन हौवासाफोरनि माने माबाया नाम्बार्सआ बाङाय जाबोगासिनो दङ दा बे हिसाबै जोंनि आइजोफोरखौ जोङो नुनो मोनो जे आइजोफ्रा जि खामानिखौ मावनो गोसो होयो बे खामानिनि फारसे बिसोरो जाफुंसारनो
टारगेट लायो थांखि लायो खिन्थु हौवासाफोरनि बेलायाव जोङो बेखौ एसे बाङाय नुनो मोनो आरो दा जोङो मा होननानै बुंदों साफ्रोमबो आइजोआनो मा खालामनांगोन गावखौ बानायनो थाखाय दिनै जोङो नुगासिनो दङ माने कल्पना चावला बे जोङो माने जोंनि हादोरावनो जों नुनो मोनो इन्दिरा गान्धी मोनबादिया बै समावनो माने जोंनि भारतनि गाहाय मन्थ्रि जानो हादों दा बिसोरबादि बिथांमोनबादि जोंबो जानो थाखाय जों साखाफारा जानांगोन जों मोजाङै गोसो होनानै फरायनांगोन जि लाइनाव थायाथों मानो सोरबा गेलेग्राया गेलेनायथिं थांथों सोरबा फरायनायाव सोरबा इन्टारेस्ट दंब्ला फरायनायथिं थांथों सोरबा बेहा मोसानायनि आयदायाव इन्टारेस्ट दंबा मोसानायनि थांथों मानो होनबा दिनैनि मुगायाव जों नुनो मोन्दों दिनैनि मुलुगाव जों नुनो मोन्दों माने जिउ खांनायनि आदबा ओरैबायदि गोरलैसो जाबोनो हमदों आरो माने जोंनि सिङाव हाबनानै थानाय जि कुवालिटि जोंनि गुन बे गुनखौ जोङो बाहायनो रोङोब्लानो दिनै जोंनि जिउ दैदेनलांनाया गोबां बिथिङावनो इजि आरो बे बिथिंखौ जोंनि आइजोफ्रा दिनै आङो लानो रोंदों बादिखौ आं एसे नुहुरदों मानो होनब्ला जोंनि आइजोफ्रा गोबां बिथिङावनो एसे लोब फैदों दा लेखायावनो होन फरायावनो होन बा राजखान्थिनि बेलायाव जोंहा दासिमाव उन जानानै दङ बे बर' आइजोनिल' नङा गुबुन गुबुन आइजोफोरनि बेलायाव राजखान्थियाव जोंहा उन जानानै दङ दा दिनै जोंनि मुलुगसोलोंसालियावनो जों आइजोफोरखौ गोबां आइजोफ्रा माने खन्थाइ लिरनो बिराद मोजां मोनो मेथाइ खननो मोजां मोनो डेन्स खालामनो मोसानो मोजां मोनो बेफोरबायदिखौ नुनो मोन्दों दा बे बिथिंखौ नोजोर होनानै बिथांमोनहा गावबागाव लाइनखौ हमनानै जौगालांबाय थायोब्ला बे बिथांमोनहा गावखौनो गाव मुलुग संसारावहाय एस्टाब्लिश खालामनो हागोनखौ आं नुहुरो आरो दा नोंथाङा सोलोंथाइ बिथिङावनो जिहेतु खामानि मावबाय थायो आं नोंथांनिफ्राय आं मोन्थिनो लुबैगोन आथिखालाव नैबे ससियेल मिडिया थामहिनबा नैबे जिहेतु मबाइलनि बाहायथि आरो बेनि अनगायैबो जोङो माखासे नोजोर होयोब्ला बै ससियेल मिडियाखौनो गोबां बिथिङावनो जों अनसाय बा स्टुडेन्ट हिसाबाव बाहायनायखौ जों नुनो मोनो दा बे बिथिङाव बेनिफ्राय सांग्रांथिया माबायदि थानांगौ जे सासे फरायसाया बैफोरखौ बा मबाइलखौ आइजेंफोरखौ बा बेफोरखौ बाहायनायनिफ्राय माबायदि सांग्रां जानो गोनांथि दं दा मबाइलाथ' बारा गोबावनि मुवा नंला जोंथ' मबाइलजों बारा एफाबां टाचाव फैनो हायाखिसै जों दा बेवहाय जों एसेबां नांथाबा बिनिफ्राय जोङो दा जोंनि जुनियर्सफोरखौ जों नुनो मोन्दों मबाइलजों बिस्रा बिराद एटाचमेन्टआ बारा दा बेबायदियावहाय गोबां लाइमोनफ्रानो गाज्रि जालांनायखौ जों नुनो मोन्दों मानो होनबा मबाइलखौ जै दांबायना मोनसेनि उनाव मोनसे बायदि मैया नुबाय थायोना बेखौ नायनोसै र' बेखौ नायनोसै र' साननायाव माने टाइमा बोरै थांदों मिथिया दा बेबायदियावहाय गोबां फरायसाफ्रा माने फरायनाय बिथिङै एसे लोरबां जाबोनायखौ जों नुनो मोन्दों दा बेबायदि थासारिखौ आङो क्लासावबो जोंनि थाखो खथायावबो आङो बुङो आरो दा आंखौ गुबुन बिदिनो मटिभेसनेल लेक्सार होनो लाङो एबा लांनोबो नागिरगासिनो दं दा माबा जाखानानै दङ थिग जाखानानै दङ डेटफ्रा दा बेबायदियावहाय आं बुंनो नागिरो जे मबाइलखौ दिनैनि मुगाया ससियेल मिडियानि मुगा नंगौ मबाइला जोंनो नायनो रोङोब्ला गोबां गियानखौनो जों मबाइलावनो मोनजोबो दा बेफोरबायदि नांगौ गियानफोरखौल' जों सायख'नानै सिलेक्टेड बे निउसफोरखौल' बै जिनिसफोरखौल' जों जुदि नायनानै लायोब्ला बेयो जोंखौ बिराद माने पजिटिभ लामायाव लाबोयो आरो बेखौ जुदि जोङो बांद्राय नांबां जाबांखौ जों जुदि नायबाय थायोब्ला बेखौ जोंनि लाइफखौ बियो नेगेटिभ खालामनानै गालांगोन बेनिखायनो आं साफ्रोमबो जाखांबोनाय लाइमोनफोरखौ आं बुंनो लुबैयो जुनियर्सफोरखौ आं बुंनो लुबैयो जे मबाइलखौ आखाइ लायोब्लाबो मा खालामनांगौ जे नांगौखिनिखौल' इम्पर्टेन्ट निउसफोरखौल' जाहाथे नाजावनानै बेखौ माने गावनो जिखिनि नांगौ बेखौ जोङो गावनि माने ब्रेइनाव खर'आव सोनानै लायो आरो नाङिफोरखौ जोङो ओरैनो ज्राब गारगारनांगौ आरो बै नांगौखिनिखौ जों जुदि लानो हायोब्लानो जों मबाइलनिफ्राय जोङो गोबां गियानखौनो जोङो सोलोंनो हायो आं लाइमोनफोरखौ आं खावलायनो लुबैयो साबायखर थाबाय आं नोंथांनिफ्राय एसे मोन्थिनो लुबैगोन दे नोंथाङा बेसिमहालागै मोनफैबाय नोंथांनि सुंद' जिउ जारिमिनखौ आं मोन्थिनो लुबैदों आंनि सुंद' जिउ जारिमिनाथ' आंथ' एकदम गामि गोथौआव देरदों आंनि अरिजिन जायगाया जाहैबाय आवगायावथ' माबामोन गवालपारा डिस्ट्रिक्टआनो गोलैयोमोन बिनिफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्टखौ आं मोनबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टनि उनावहाय दा आंनि जोनोम जायगाया चिरां डिस्ट्रिक्टआव चिरां डिस्ट्रिक्टनि चिरां जिल्लानि बिजनि पानबारि लवारपारा गामि बेवहायनो आङो देरबोदों आरो लवारपारानि 708 नं गुदि बर' फरायसालियावनो आङो फरायबोदों आरो बिनिफ्राय पास जानानै आङो पानबारि हाइ स्कुल दङ जोंनि आफायानो माने गायसनलांनाय जोंनि आफाया सासे माबामोन मा होननानै बुङो बेखौ जोंनि जायगानि सासे गोरों सुबुंमोन बे समावनो आफाया BA पास जादोंमोन आरो BA पास जानानै बियो जोंनि एरियाखौ जौगाहोनो थाखाय खामानि मावदों होननानै आङो मिथिगौ आरो बे आफानि गायसनलांनाय स्कुलावनो आङो मेट्रिक पास जादों बिनिफ्राय आङो कलेजखौ
बिजनि कलेजाव फरायदों हायार सेकेन्डारि बिजनि कलेजाव आं पास जादों बेनिफ्राय डिग्री आं जेब्ला डिग्री फरायबाय अब्ला माने डिभाइड आसाम 50-50 आन्दलना जादों आरो आं बेवहाय एफेक्ट जादों आरो बे समावहाय आंनि बिफाया MLA मोन PTC नि MLA मोन आरो जोंहा गोबां बेबायदिनो जेंगोना जों मोगा मोगि जानांदों जाउनाव आंहा बोसोरसे द्रप थादों आनजादखौ होनो मोनाखै बेनिफ्राय आं 1991 आव आङो डिग्रीखौ पास जादों 1991 आव आं डिग्रीखौ हेन्डिक कलेजनिफ्राय पास जाहैबाय बिजनि कलेजाव आं फरायजोबनो मोनाखिसै बिनि उनावहाय 91 आव आं पास जाबाय 92 थाबाय आङो 93 निफ्राय आं अल इन्डिया रेडिअ'आवहाय केजुवेल एनाउन्सार खामानि मावबाय बेनिफ्राय 1994 आव आङो गुवाहाटी इउनिभार्सिटि ML डिपार्टमेन्टनि सिङावहाय बर' डिप्ल'मा खुलिबाय बे बर' डिप्ल'मायाव आङो एडमिसन मोनबाय बिनिफ्राय आङो 1996 आवहाय बर' MA फार्स्ट खुलिजेनबाय बेवहाय आङो एडमिसन मोनबाय बिनिफ्राय आङो मोजाङैनो मोजां पास जाबाय केजुवेलखौबो आं अल इन्डिया रेडिअ केजुवेलखौबो आं मावबाय थाबाय केजुवेलबो मावो ओरैबादि इउनिभार्सिटियाव क्लास खालामो बेबादिनो आङो 1999 आवहाय जोबहैबाय जोंनि MA कर्सआ बिनिफ्राय आङो 2000 आव बे गुवाहाटी इउनिभार्सिटि क'क्राझार केम्पासाव बेहाय क'क्राझारावहाय जइन जाफैबाय मार्चनि 7 आव आं जइन जाफैदों आरो 2000 मार्चनि 7 तारिखआव आं जइन जाफैदों आरो दिनैनि डेटआव आंहा माने 23 इयार्स जाबाय आं क'क्राझाराव साख्रि मावनाया 23 औ दा बेबादिनो बेनिफ्राय आंथ' माने जोंनि गामियाथ' आं बुंखाबाय बिराद गोथौ एरियायाव आं जोनोम मोनखादों बे समावहाय माने गारि मटर आं खारखायामोन आफाया जोंनो खिन्थायोमोन जे आफामोनहानो लामाखौ बानायजेनदों बेफोरबादि काहिनिखौ जों खोनादों दा बिनि उनाव आङो न'आव खोब रांखान्थिनि अबस्थायाबो जोंहा मोजां नङामोन आफामोननि न'खरा माने बिदिनो आरो गोदोनि समावथ' साख्रि बाख्रिनि खोथायानो फैखाया माने आबादनि सायावनो जिउ खुङोमोन आरो आफामोनहा गासै बिदा फंबाय 7 जनमोन बिसोरो आबौहाय हा हु गैयामोन बिफा बिफाल' हा मोनदों आफामोनहा आरो बिदिनो जोङो थाब सोलिबोदों आरो आफायाथ' बिदिनो पार्मानेन्ट स्कुलाव खामानिबो मावाखिसै साख्रि मावनो मोनाखै बियो ससियेल वार्क खालामनानै दिन थांदों बिनिफ्राय 1985 मायथाइयाव बियो MLA जादों बिनि उनाव जोङो बिदिनो खस्थ' मस्थ' थांदों आरो गोदोनि MLAफ्राथ' फैसा थाखा गैया दानि बादि बेबायदि जोंहा मागा जाया MLA बाबो जों बे पाब्लिक बादिनो आरो बे आथिंजोंनो थाङो गुवाहाटी बे गुवाहाटीनिफ्राय बे आथिंजोंनो माने गामिसिम फैयो जोंबो बेबादिनो देरबोनाय MLAनि फिसाजोबाबो जों दिनैहाय MLAनि फिसाजोब्ला जेरैबादि माने जोंहा मागा जों बेबायदि पजिसनखौ जों मोनबोआखै दा बेबादिनो फैयै आङो हाबा जाबाय माने जोङो माने उन्दैयाव जोंनि आफामोनहा माने मा जोंनि न'खरावहाय आफामोननि फेमिलियाव माने हौवा हिन्जावनि डिफारेन्सखौ लाबोआ माने गासैबो लेखा रोंनांगौ बेबादि थासारिखौ जों मोनबोदों आरो आबौआ माने गावनि फिसाफोरखौ एथ' गामि गोथौआव थानानैब्लाबो गावनि फिसाफोरखौ एसेब्लाबो लेखा फोरोंनायनि थाखाय आबौखौ माने सोरखार बोराय होननानै बुङोमोन गामिनि मानसिफ्रा सोरखार बोराय होननानै बुङोमोन दा बे सोरखार बोरायनि फिसौ हिसाबै जोङो गावबा गाव बिदिनो जों फरायनांगौखौ जों फरायबोदों सोलोंनांगौखौ जों सोलोंबोदों आरो जोंनि सासे बिमानै दङ सुनिति बसुमतारी बिथाङा अल इन्डिया रेडिअ'नि माने सासे मेथाइ खनगिरि बर' सेक्सनाव दा बै आनैमोन जोंनि आफामोनहा माने आंनि थुलुंगागिरि आरो बिथांमोननि थुलुंगायावनो आं दिनैहाय माने लासै माने बे लामासिम सफैदों माने रांखान्थिनि बा रांखावरिनि जेंनाजोंब्लाबो मोगा मोगि जानानै आं दिनैसिम बेसिम सफैदों बिनि उनाव आं हाबा जाबाय बेहायनो क'क्राझारावनो हाबा जाखांनायनि उनावहाय आं गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांदों मानो होनबा जि जोंनि माने हाबा जानाय आंनि न'खर बिथांमोनहा माने हिन्जावफोरखौ बाहेरायाव ओंखारनायखौ एफाबां माने हास्थाया दा बिनिखायनो आङो बैफोर जेंनाजों मोगा मोगि जानांदों आरो जे हिन्जाव मानसिया मानो थांनांगौ मिटिं सिटिं मानो थांनांगौ बेफोरबायदि मानो लेखा लिरबाय थानांगौ बायदिसिना बेफोरबायदि होनाय खिन्थु आंनि गोसोआ मानिया नालाय आं बैफोर जेखि बुङाथों मानो बेफोरखौ सौखिनानै आं दिनैहाय आं लेखा लिरो मिटिङावबो आं जाखिनि हायो बेयाव आं पार्टिसिपेट खालायो बहाबा लेक्सार होनांगौबा लेक्सार होयो बेफोरबायदि बेफोर माने हिन्जाव हिसाबै आइजो हिसाबै आंबो बेबायदि जेंनाखौ मोनबोदों अब्लाबो माने बबेबा मोनसे दिगखौ नोङो हमनानै थायोब्ला बै जेंनाया नोंखौ जेबो एफेक्ट खालामनो हाया दा बेखौ आंबो बिदिनो साननानै आंबो आंनि थांनांगौ लामाजों आं थांगासिनो दं जायनि थाखाय आंखौ बै माने माखासे हेंथा होदोंब्लाबो आं दिनै एफाबां माने बैयावहाय गावखौनो गाव गारसोमनानै थायाखै आरो जे आंहा माबा मोनसे बिबान दङ ससाइटिखौ जौगाखांहोनायाव जों सासे लेखा गोरों बा सासे सोलोंथाइ गोनां आइजोआ माबायदि खामानि मावनांगौ बे बिथिंखौ आं सानहरो आरो बे बिथिंखौ सानहरनानै दिनैहाय आंनि जि केपासिटि बे केपासिटिजों आं खामानिखौ मावगासिनो दङ
जोबोदनो गोजोननाय थाबाय नोंथांनि सुंद' जिउ जारिमिनखौ बुंबाय आं बे समाव मोनथिनो लुबैगोन जे बै समाव नोंथाङा आन्दलननि बे बाथ्राखौ नोंथाङा फोरमायदों आरो बै समनि थासारि आरो दानि थासारि फरायनायनि बिथिंखौ नायोब्ला नोंथांमोना माबायदिमोन बै समाव फरायनायाव जिहेतु गुबुन गुबुन नैबे आन्दलननिबो बाथ्रा बेवहाय बै समाव थाबाय आरो गुबुन गुबुन हान्जाफोर बिग्रायारि हान्जाफोरबो बर'नि गेजेराव थाबाय दा बेफोराव फरायनाय बिथिङाव माबायदि फकास खालामना नोंथांमोना फरायनो नाजायोमोन बे जेब्ला डिभाइडेसन 50-50 जायो बेथ' जोंथ' ओरै खारलाय जादों खिन्थु आं मा खालामोमोन आंहा माखासे सार्टिफिकेटफ्रानो लेखाफ्रानो जिजोबलायदों आरो बेगाव सोनानै ओरै थानांगौबा ओरै थाङो माने जायखिजाया नोंथांमोना रेडि जाखायो रेडि जाखायो आरो रेडि जाखायो जि समाव जिखौ नांगौ बे समावहाय आङो बेबायदिनो रेडि जानानै थाखादों आरो किसुमान जिनिसफ्रा आंहा गोमालांजोब्बाय आङो माने कलेजाव फरायोब्ला आं लिरनाया उन्दैनिफ्रायनो आंहा लिरनाया दंखायोमोन लिरनाय हबिया दंखायोमोन कलेजाव फरायब्ला आङो फ्राय माने बान्था मोनो आरो लिरनाय बिथिङाव आं जेनेबा मोसानोबो रोङा मेथाइ खननोबो रोङा खिन्थु आं लिरनाय बिथिङावहाय आङो जेब्लानो पार्टिसिपेट खालामगोन अब्लानो आं बान्थाखौ मोनोमोन आरो आङो बेबादिनो 1986 ना 87 मायथाइमोनथाय आं एक्जाक्ट मायथाइखौ गोसोआव गैला बे समावहाय आङो बिजनि कलेज उइकआवहाय बे माने बोसोरनि साबसिन थुनलाइ बादायारि बान्थाखौबो आवथायनो हादोंमोन आरो दा बेफोरबादिनो आङो माने बाया मोजोमा आरो गावनि मावनांगौखौ आं टारगेटआव दोननानै बे थासारिया जेखि जाया आं बेफोरखौ एफाबां नांजाबाय थाया हि समाव बे जालांखागोनानो आं दिनैसिमबो बिदिनो साननानै थायो गोसोआव थासारिया जेखि जाया बेजों जोङो सौसिलांनांगोन माने आङो बै माबाफोरखौ फरायोलाय सल'माफोरखौ फरायो हितेश देकानि ए टु जिबन दा बेफोरबादि आरो बेफोरखौ आं गोसोखाङो माने ए टु जिबन बेनोथ' जिबन बेखायनो जोङो बेजोंनो आवगायलांनांगोन बेजोंनो जोङो आगान सुरलांनांगोन आरो बेबायदिनो जोङो जिउनि मोननांगौखौ जोङो मोनलांगोन खोमानांगौखौ जों खोमागोन जों माने गोमानांगौ जिनिसखौबो गाबबाय बायब्लाबो जों मोनखाया आरो सोरबा जुदि होबथादोंब्लाबो नों मोननांगौखौ नोङो मोनहैखागोनानो हाजारखि होबथायाथों मानो बे माने मालाबाबो थाबथानाय नङा बेफोरबायदि लेसनखौ आंनि जिउआवहाय सोलोंबोबाय आरो दिनैबो आं बेखौनो सोलोंगासिनो दं जिहेथु जिउआनो मोनसे मा होननानै बुंदों एक्सपिरियेन्स रोंगौथि ना जोङो आगानफ्रोमबो सोलोंगासिनो दं सोलोंनांगासिनो दङ आरो सोलोंनाया जोंना लाइफ लं प्रसेस होननानै बुंखादों सोलोंनाया इडुकेसना जों जेब्लाबो आगानावनो जों इडुकेसनखौ मोनगासिनो दं गोदान इडुकेसनखौ जों लागासिनो दङ रोंगौथि लागासिनो दङ बेनिखायनो जेसेबां बोराय एसेबां गियाना बांसिन जायो होननानै बुङोना जोंबो दा बेबायदि अबस्थायाव सोलोंगासिनो दङ आरो जोबोद गोनां बाथ्रा नोंथाङा फोरमायबाय आं नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैगोन जे आथिखालनि जे लाइमोनफोरनि फरायनाय आयदाखौ नायोब्ला फरायनाय बिथिंखौ नायोब्ला जों बै समनि जि थासारि जिहेतु बै समाव आन्दलनाबो थाबाय गुबुन फारसेजों ससाइटिनि थासारियाबो बारा बै समाव फरायनाय बिथिङाव आइजो माहारिखौ फरायनायाव एसे जिहेतु जानगाराव दोननो नागिरोमोन दा बे बिथिङाव नोंथाङा सौसिबोनानै फैबाय आरो नैबे समाव बै लाइमोनफोरखौ आथिखालनि लाइमोनफोरखौ जिहेतु दा आन्दलनाबो गैया आरो गुबुन फारसे जों ससाइटिनिफ्राय फरायनाय बिथिङाव थुलुंगा होग्रा गोबां थाहैबाय दा बे बिथिङाव बिथांमोनखौ मा बुंनो लुबैगोन आङो एसे सिगांबो बुंबोखाबाय जे जों साफ्रोमबो कनसियास जानांसिगौ जोङो दिनैहाय माने नोजोर होनांगौ मुलुगा दिनै बेसेबां जौगादोंना बेसेबां जौगागासिनो दं गुबुन गुबुन खामानि मावदों साफ्रोमबो मानसियानो मोनसे नङा मोनसे खामानियाव एक्सपार्ट जानो दिनैहाय साखाफारा जादों जों बर' लाइमोनफ्राबो बे बिथिंखौ नोजोर होनांगौ जों एकदम साखाफारा जानांगौ दिनैहाय जायहा जि लाइनावहाय इन्टारेस्ट दङ गोसो दङ बे लाइनावहाय थांनानै जोङो जोंनि बर' समाजखौ जों बोरैहाय जौगाहोनो जोंनि बर' हारिखौ जों बोरैहाय जौगाहोनो जोंनि थासारिखौ जों बोरैहाय जौगाहोनो बेफोरबायदि खोथाखौ जोंनि लाइमोनफ्रा साननो रोंनांसिगौ गोसो गोथौयै साननांगौ आरो बेखौ जों मोनदांनो रोंनानै जोङो मा खालामोब्ला जोङो बिनिफ्राय बारग'नो हागोन एबा जाफुंसारनो हागोन बेफोरबायदि लामाखौ लानांगौ आरो बेखौ लानो थाखायनो आं बिथांमोनखौ जेब्लाबो खावलायहरगोन जे सांग्रां जादों दिनैनि मुगायाव जों सांग्रां जायाब्ला गावखौ जों गावनि थाखाय जों गावनो खामानिखौ मावाब्ला गावनि थोरसिनि ओंखामखौ रावबो मालाया खुरनानै होफैनाय नंखाया सोरहाबा ओंखाम उखैदोंब्ला बे ओंखाम उखैनायखौ आं ओंखाम उखैदों होननानै जों बुंखानांगोन नोंनि ओंखाम उखैनायखौ मालाया रावबो मिथिखानाय नङा बेनिखायनो जोंनो माबा मोनसे नांगौ जोंहा दिनैहाय आंखाल आरो आंखाल बे आंखालखौ सुफुंनो थाखाय जोंनि मानसिफ्रानो जोंनि लाइमोनफ्रानो बयबो साखाफारा मावनांगोन जाय फाराफारि बे मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै मिउजिकनि बेलायावनो होन गेलेनायनि बेलायावनो होन सोलोंथाइनि बेलायावनो होन बायदि बायदि बिथिङाव दा जेरैहाय जोंहा बै माबा फोसाव बिजोंनि आयदायाव जोंनि बर' सुबुंफ्रा दिनैसिमबो उन जानानै दङ दिनैहाय जोंनि फोसाव बिजों गैयाब्ला
जोंनि माखासे गोबां खामानिफ्रानो जोंहा उनफिननानै थागोन सोराङाव फैनाय नङा मानो होनबा दिनै ससियेल मिडियानि जुग ससियेल मिडियायाव जोङो नुयोब्लासो ओरैबायदि जादोंनो ओरैबायदि जादोंनो उमुगा ओरैबायदि जादोंनो ओरैबायदि मावदोंनो एनकारेज लायलायनो हायो आं ससियेल मिडियायाव आं बिदिखौ बिराद नायो दे सोरबा माबा मोनसे मावनानै ओरैबायदि जाफुंसारदों नामा ओरैबायदि जाफुंसारदों बेखौ नुयोब्ला आं थाब नायो आरो दा आं लाइमोनफोरखौ बेखायनो आङो खावलायनो लुबैयो जे लाइमोनफ्राबो बेफोरबायदि जिनिसखौ जायफोर जिनिसजों थुलुंगा मोनो बे थुलुंगा मोननाय जिनिसफोरखौ नाय गोसो होनानै नाय आरो बेबायदिनो सोलोंनो नाजा फल' खालामनो नाजा आरो बेबायदिनो जाय फाराफारि खामानिखौ माव अब्लानो हारिया समाजा अट'मेटिकेलि जौगाबोखागोन आरो नैबे समाव जोबथारनायाव आं नोंथांनिफ्राय मिथिनो लुबैगोन बा नोंथाङा बै बर' आइजोजों लोगोसे बुहुमनि आइजोफोरखौ दिनैनि जे सान बे सानाव मा फोरमायगोन दिनैनि बे मुलुगनां आइजो साना मोनसे मेहेरगोनां मोनसे सान आइजोफोरनि थाखाय आरो बे मेहेरगोनां साना जिहेतु जोंनि जौगासारनायनि हौवा समाजजों आइजोफ्रा मान होजानायनि बा मोनफ्रोमबो बिथिङावनो गावखौ गसंथानायनि मोनसे ओंथि जों जिहेतु फालिनाय जायो बेनिखायनो आङो गासै बे मुलुगनि बा जोंनि बर' आइजो बा गासै हादोरनि आइजोफोरखौनो आं खावलायहरनो लुबैयो जे साफ्रोमबो आइजोआनो गावबा गाव खामानिखौ जेरैबायदि मावनांगौ बेबायदि माव सोरबा आबादारि जानो हागौ सोरबा सि दाग्रा जानो हागौ सोरबा फेक्टरियाव खामानि मावग्रा जानो हागौ सोरबा सोलोंथायाव खामानि मावनो हाग्रा जानो हागौ सोरबा राजखान्थियाव थानो हागौ सोरबा एडभकेट जानो हागौ बिजिरसालियाव थाग्रा जानो हागौ गासैबो सोरबा सिनेमा जगताव सावथुन जगताव थाग्रा जानो हागौ गासैबो आइजोआनो जुदि गावबा गाव लाइनखौ हमनानै गावबा गावनि मावनांगौ बिथिंखौ मोजां रोखोमै मावलाङोब्ला जों साफ्रोमबो आइजोआ दिनैनि बे साननि ओंथिखौ लानानै जों जेरै दा जोङो बे सानखौ फालिगासिनो दङ बे फालिनायनि ओंथिया आबुं जागोन होननानै आङो मिजिंथियो आरो आं साफ्रोमबो आइजोखौनो खावलायहरगोन बारे बारे खावलायहरगोन गले गले खावलायहरगोन जे जों साफ्रोमबो आइजोआनो दिनैनि मुलुगाव दिनैनि मुगायाव जों जुदि जाफुंसारनो हायाब्ला जोङो जोंनि ससाइटियाबो गोबां बेक जानानै थागोन मानो होनबा गंसे न'खरखौ सालायनायाव जेरैहाय आइजोहा एखेबारे मख'जाथाव बिबान दङ मोनसे ससाइटिखौ जौगाहोनायाव साफ्रोमबो आइजोहानो बेबादिनो बिबान दङ आरो बे बिबानखौ साफ्रोमबो आइजोआ बुजिनानै गावबा गावनि डिउटिखौ गावबा गावनि रेसपन्सिबिलिटिखौ मावलाङोब्लानो जों दिनैहाय बे मुलुगनां आइजो साननि जि ओंथि बे ओंथियाव थारैनो जोङो माने गसंहैथानो हागोनखौ आं मिजिंथियो नंगौ बिथाङा जोबोद गोनां बाथ्राखौ दिनैनि बे मुलुगनां आइजो सान फालिनाय बे फालिनायजों लोब्बा लाखिनो थामहिनबा गुबुन जायगायाव फालिनायखौ लोब्बा लाखिनो बिथाङा गोबां बाथ्राखौ बुंबाय उन्दै बैसोआव हाबा जानायनि सोमोन्दैबो बिथाङा रोखायै गोबां बाथ्राखौनो फोरमायबाय फरायनायनि बिथिङाव बिथाङा फोरमायबाय आइजो माहारिनि जाखिनि इयुननि समाव खामानि मावनाय आरो माबायदि राफोद सासे दैदेनगिरि जानो हायो बिनि सायावबो बिथाङा गोनां बाथ्राखौनो फोरमायबाय आं मिजिंथिनो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय नोंथांमोना बे गोनां बाथ्राखौ नोंथांमोना बुजिनो हादों नैबे समाव बिथाङा जोंनि गेजेराव फैनानै दान्दिसे सम बिथाङा जोंनो आरो रायजो राजानि गेजेराव थुलुंगा होबाय आरो बिथाङानो नैबे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लि स्टुडिअ'आव नोंथाङा जोंनो गोनां बाथ्राफोरखौ बोसोनखौ जोंनो होबाय आरो लोगोसेनो रायजो राजानि गेजेराव नोंथाङा फोरमायबाय बे समाव नोंथांनि जे बेसेन गोसा समखौ नोंथाङा बे जायगायाव फैनानै बा जोंनि स्टुडिअ'आव फैनानै नोंथाङा मोगा मोगिखौ लाहोनायाव जाफुंसार होबाय बे समाव नोंथांखौ जोंनि स्टुडिअ'आव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय जोबोद साबायखर आरो दुलाराय खोनासंग्रा बड'लेण्ड बुब्लि खोनासंग्रा एबा नायग्रा नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिबाय आरो बड'लेण्ड बुब्लि आंखौ दिनै लिंनानै लाबोनानै बेखिनि खाबु होनायनि थाखाय आं बिथांमोननिसिमबो आंनि गोसोनिफ्राय रोजा साबायखर बावनानै बयनिफ्रायबो आं दिनैहाय बिदाय लाबाय खुलुमबाय गोजोनथों बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां मार्च दाननि 22-23 आरो 24 अक्ट' सानथामनि थाखाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांनो लाबोगासिनो मेगालन काम एक्सचेन्ज मेला बे मेगालन काम एक्सचेन्ज मेलाखौ क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साखाथियावनो खुंफुंगोन बे मेलायाव बारा नङा 14,999 रांसिमाव डाउन पेमेन्ट होनानै बाजाज कम्पानिनि गुबुन बाइकफोरखौ लनाव लानो हागोन एक्सचेन्ज खालामग्राफोरनि थाखाय एक्सचेन्ज ब'नासबो थागोन बाइक सालायनायाव हमनो थाखाय बायगिरिया बेसेन लायालासे हेलमेटबो मोनगोन